नै लोगोफोर जोंहा एबारहाय मैखुन सोनो प्लास्टिकखौहाय खाथेबाय खिथुनावहाय माबाल उनावबो मोनसे खाथेनांगौ ओमफ्राय सिगाङावबो ओमफ्राय बैलाय मैखुन माबाया बेगरा ओरै हरलाय नायनि मुसिजोब्बाय रायजोफोर दै जाबावबायसो नै एसे बिदि जाखायोना नोंसिनाबो मुसिबाबो जेबो नङा आं दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों मैखुन बेगरखौहाय जेबो नङा एसेनिया मा बुस्थु गमसो नामा जिनिस गमखौसो बानायलाय नै बिदि सोयो जिगाबखौहाय 3 इन्सि खथा खथा होदों हरद' एसे हरसैना नै माबानानै माहायबा बेसेनिला बोखारथ' बोखानानै लानांगौमोन जानोहाय मा गावनि सिदोलखौ मा सना बायदि ओमफ्राय नोंस्रा बावनो नायनाय नै नायद' दे गोबाव गार नैलाय एबार सोहांबाय इसोर गाबज्रिहाय बेबो इसोरजों कानेक्सन दंनो खुलुमलायनानै सोनायखौ नुवाखै नों खुलुमबावाखैथ' नों खुलुमनो रोंबावा बेहाय माबायाव दासो खनसे सोखांनानैसो खुलुमबाय आयै आफा इसोर गुरुफोर बाजाव मैया नायनाया लानानै खुलुमलायनानैसो ओरै सोनानै नारथुमदों मालाय आल्लाखौ होनलायलायदों बे मालाय सिनाव फुनफबनानै मालाय माबायाव लालायलायदोंहाय रानि थोरसिया लायथां दोखसि मानजिनायनि औ दे मोनसेखौ फुरा खालायथायदो नै हमा थाबाय नुबाय ओंखायनोथ' आं साइज गोनां बिदिनो खाहोदों नोंसोरखौ बुरजा जाया होननो जागोनथ' एसे बुरजा बारा दाहो दे एसे नांबावगौमोन सोजेननाय खोथा माबा जाबाय जिगाबा बांद्राय जाबाय मालाय आथिं हेबलायलायनानैसो जिरायदों जोंहा जेबो नेमबो गैला बिमबो गैला सोनांगौ सोथारनांगौ हास्लाबला होननायसो जाबाय गथिंबा सोनांगौ प्लास्टिकखौबो गोरानखा दा गोरानखा नस्थ' जायो बै गुफुरा दोलाबा सिरि मोनबैसे सोनांगौ माबा मोनथाम मोनब्रै सोनसै नामा नोंना बैयो खमद्राय जाबाय नालाय मोनब्रै थांसिगोन जिगाबा दे सोदो आंबो नोंनि मोनसेखौ माबा फुरा नायजोबथारनि एसे साइसो नारसोग्रो मालाय रि नारसोथारनायखौ नुवाखै जाबाय ओमफ्राय जिगाबखौ जाबाय एसे होबाव ओरै फिदिं नारसै मालाय जाबाय होदो दाना बेहाय रोङैनि मा दं नै होनसै रोंनाय सेरसेल' ना होनसै ओमफ्राय एबार होला दे एबाराव खानांगौमोन ना औ एबार नङाबा माबा जागोन औ जाबायथ' जाबाय ओरै सेराव बेगरा नुजाबा जेबो नङा आरोना ओहो नुजाखानांगौसोबा एसे बुरजा होनांगौ बेगरखौलाय नै जाबायना बांद्रायबाय प्लास्टिकआनो फिसा जिगाबखौ होनानै ओरै खालाम ओरै गल गल फिदिंनानै मालाय नारसोथारोना जाबाय जोंना हरै फिन बायदि आराम जाथारबायना साइसनि आगोल जों सोनाया मुसिदोंहाय माबादों मोनद्रायदों जासिगोन ना आंना थारमानि माबा बेगरखौहाय गेजेराव दोननांखायाना मारै जायो दोनजायो गाव नै बे सोखांबाय एबारना ओरै नारसि ओरै साफ्रेलांनांगौ मिथिबाय नानि बारगाव होनांगौ ओरै हगारहोला ओरै साफ्रेदो ओरै हगारदो ओरै साफ्रेदो ओरै हगारदो ओरै साफ्रेदो जाबायना जायाखै जासिगोन नामा जिगाब होनायालाय आंना फिसा फिसाद्राय खाद्रायना ओइ आंना जिगाब होनाया जाबायहाय जाबाय हरद' प्लास्टिकआ माबाया प्लास्टिक दोंनै हर फुरा देखायजोबथारसै आं बे थफ्लासेखौहाय फार्स्ट
टाइम सोलोंदों नोंसोर सिरि मोनथामल' होखादोंना ना मोनब्रै होदों ना मोनब्रै जाबाय जाबाय लोगोफोर बियो थफ्लासे प्लास्टिकआ फिसाद्रायबाय साइज जायाखै साइज नुबाय दाना साइज नुबाय ना बिदि खानायखाय बाय ओमफ्राय बिसिना मालाय जमुना मुलिबाथ' मुलि खराया सिनायसि नुदों जों मुलि मालाय गिदिरखा मालायबा मा मेडिसिन होनानै दोनोमोन खम बेगरानो मैखुन बेरलाय रोंनांगौआ सुबावनांगौसो औ बिजि नङा दां औवाखौ बानायनांगोन खेबसेनो गोलाव गोलाव हादों नै जानोसै लोगोफोर मुथाथ' लांफैहाय मैखुन बानायदों आनै सिलिंसि होनदोंना जाबायना बेनो ओइ थांनो मादै ए नोंबो ओरैनो हरबा बालदि खिमिदेवहाय मादैयाबो जाबाय इलायनै दंबावो गावसोरनो लायो ओमफ्राय बिदिखौ मा रायलायदों थायो एलाय एबार सिख्ला नुबाय बाल नाहरदो बुरि नुजानो गिबावो देन्जारसोखा बेगरखौ सोनानै माबाबाय नै आंनाबो जानोसै मोनसे बायनानै जाफैदे देनांहाय सोरबा सोरबा देनांहाय बिदिनो जानुवारिफ्राव मोनजाहैगोन ना मादै सिगांसो मोनजाबावगोन ना डिसेम्बराव मोनगोन लांफै जानोबा सोरबा सोरबा बायनानैसो फ्रियाव नङा आं मबाइलाव जानो गोसो लांफैदो बरायबारियावहाय इउटुबारहाय बियो इउटुबार बरायबारियाव फैनानै जेरावबो नागिरनाङा सारियालि खाथियावनो क्लाब गुदियावनो मैखुननि न' नुहुरखायो रावबो नङा माबा फिसा फिसा नाव खिन्थागौमोन आं बिसिनिखौहाय खिन्थानाङा खिन्थाथ'ला दा होसोगोन नङाबा आंखौ देन्जार गोजाजोब मानसिफ्राबो सारियालि खाथियाव फैदो बिनिफ्राय ओरै ट्रेन्सफर्मा खाथिजों हाबबाबो मिथिगोन ओमफ्राय आरो सासे बिल्डिं गोनांलाय दङ बिनि न' हाबबाबो मोनगोन जाय सारियालियाव मोखाङाव गंनैल'खा न'आनो दाना आंनि गंसे ओमफ्राय मादैनि गंसे मैखुन मेनाजार ना मा होनो बिदिखौ हाबबानो मोनगोन मानसिया गावदांदां जेरै मैखुन प्लास्टिक बेरै माबाजों मानसिफ्राबो जोंनोसो नांबावगौ जाथोंसै बिमा खर'फ्रा लांजोब्बाय मैखुन बेगरा मानसिफोरनो हरलाजोबबाय जासिगोन ना नै खाजासिगोन मादै ना मादै खाजासिगोन औ सिङाव सोनोसै बेनि खुगा फोरोंखाबाय दा नुखाबाय दा बराखौनो होनसै होनदां बै मोननैया गोलाव जिराया मोजां नुबाय बैसोर एखे थुमद्राय जाबाय बे गोलाव दे एसे सोजाबावगोनहाय बैबो लावदों एसे लावदों जाबाय खानसै एसे हगारबावनामा बारा माथो हगार गावनो आखाइ नों बै हेबनाय आखाइखौल' हगार आं एसे सोजाबावगौ मोनगोनहाय साइज नुनायनि एसे गोलाव गोलाव आंहा जेरै आं बायदि ओरैसो जाबाय नै बिसोर सानैजों गोजौ गोजौ नालाय गोजौ गोजौ सोथों नुजाखाया ना गावसोर ओंखारबोखायो मुसिनानै जिगाबावसो गैला बार गैला खादो बेखौनो होनदां जालदाब
माबाखौ जिर'खौनो मोननै जब्ला जाबदों मोननै ना मोनसेल' खादों ना मोनसे खादों मोनसे बोरै माबाखो आंनाबाथ' मोनसे गोरा मोनसेजों गोरा थायो गोरा रबारा गोराथ' बियो गोरा ओरै लाना ओरै फिदिंबानो जायो ओरै फिदिंदोब्रा आं रोङा बिदि नै दाखोना जादिया बार होनाया माबानाया बार जाबाय होनग्रायाव आं दं रावबो जाबाय होनाबा बिहा खाथियाव नुबाय थाखानाय ना जोंहा जानो आन्थाल' जानला मोनला बानायनाय नालाय हाबनानै नायाखै नामा बानायनाय समाव आं खनसेल'ना नै लोगोफोर आंनाबो जाबाय थफ्लासे बिसिना मालाय हनै थफ्लासे थफ्लानै थफ्लाथाम थफ्लाब्रै सय थफ्ला जाबाय आंना दासो थफ्लासे मानोब्रा आजा स्कुलाव सिख्लाबो नुयो ना नुवालै आजा निथि स्कुलाव सिख्लाबो नुयो ना नुवा नुयो ओमफ्राय मोजां ना गाज्रि सिख्लाफ्रा औ आं मारै खोनादों नै मैखुन बेगरा ada hai người lại ngồi đâu hai người bạn à khai chơi mà nữa ôi cái phá chứ nó bị có mình không được mình sẽ sang em mà là không ăn salad bedeng lu bật cơ ăn salad bedeng lu bật salad bedeng lu bật con phóng mực không nhỉ con khai được năng đừng cứ thế ăn lá khác rồiกินเข้าไปนะจานเข้าไปนะกินเข้าไปmana ada diskusi nang lo kursi tanggalan mari bikurang kasih bikurang kursi tanggalan kasih di sini kena kalau enggak sini bukan di sini kalau kita senang ini ya tuh mau ada pun tidak 솔로와서 이립은 저도 솔로 난거 그텐 또 솔로로나 안거다 안거다 가 बेनो मैखुन लायग्राया लांदां दागो बाव खोमसि जाबाय 시리고 호가खै나 दाबो नोंनाखौ होआखै सोरबायलाय ए मोनब्रै मोनथाम मोनब्रै 나 진짜 나빠서 못 가겠네. 잠깐만. 색하는 좋아. 내가 버리 전에. मेंबाय लोगोफोर जिगाब सोनानै नै गावसोरखौ मेङाखै होननायनिबो माबा जालायबावो नोंलाय गांलाब गांथाब जोबखा सोखांजोब्बाय नै होशी जोब्बाय जिगाब सोनाया जोब्बाय एबारना माबा खानांसिगौ गोजौआव दोननांसिगौ